मा खालामदों आत्माथिया लागाव नै दासो जादों। आयु माथो गिदिंबाय थाथारदों। नायदो नै माबा अपारेसन खालामग्राया फेरेदग्राया लागायहांबायानो नै होजेनबायानो। ओइ एसे गोजौआव होबाव गोजौआव नै लागायबाय नै सुरु खालामजेनबाय नै दायो जोबनोसै खुनाया लागाव दै सोनाया बिज्लाब खारलायखो जाया नामा? दे बोरमाया मोनामखायोलै गावनि माबाखाया मोनामजोबखायो। लागाय सासे हमथादो सासे बोदोलै गोदोनायाव हमदो सेरथेनानै आखाइ मोननैजों सासे ओमफ्राय बानायलायदो। नै अपारेसन सुरु जाबाय सिजारिं खालामनाय जाबाय बेखौ। सान्दुं गोसाजों बोरमाया माने मानैजों देबोर नांनासो थैदों दै बियो। माने हाग्राबारियाव लाबोनानै जाफैनाय जानायखाय माने सोरबाफोर बेलेग सानगोन जानो हागौ ना। बेखायनो माने बियो बोरमाजों बोरमा मानैजों मानसि गैयामोन ना सान्दुं गोसाथार दिनै फासि नांनानै फासि नांनाय बायदि जाबाय आरोना। लावबाय दायो बेखौनो लाबोनानै जों जानोसै। बेलेगनो फानबा बेमार सानोना बिदि थैनायखौ बेखायनो जोंनो जानोसै आरोना। दा नै खामानि साइडआव लाबोबाय। बान्दारानो जि गिदिर मोदोमा बारा गिदिर नङा। गैयाब्राबो सेरथामबो ओंखारनाय नङा। फारायग्रा नुखादों माथो। ओंखारालै। फेन्दा ओमफ्राय फेन्दायावनो दंखायो माथो सेरसेया। नै बेदरानो बिबु बख'ना फिसानो मोदोमानो गैया नै। माबा बायदिसो नुयो मावजि बायदिसो नुयो। बोरमासो आरोना ओमफ्राय नै बिबुआनो जि गिदिरमोन। मेजेमानो गैया। नै बोरमा मासेनि बेदरा बेनोल' जाबाय फाग्लासो नै एसेल' ओंखारदों नै बोरमायानो बाहान्दारानो गिदिरद्रायमोन मोदोमानो गैया। गन्दायनाय बोरमा बेदरानो मोनामासैनो नै गोदागासिनो सासेया। बोरमायानो बेदरानो माबोरै जाखो एफा एसेल' ओंखारबाय। सावनानै माबायदि जादों बौआ। हारसिंनिखा नामा नोंना बेयो? आयु बेना गिदिरसिनथार नै। नोंना गोदोनासो माथो। धनिया पाउदार धनिया पाउदार लागायजोबखानोसै आरोना थाव साव। पेकेटसेल' होबा जागोन नामाब्रा? ओरै नै बानलुआ देनानै लाखाबाय ओमफ्राय नै ओरै सामब्राम हागासिनो सासेया। प्लेट थुरसि नांलाया। मा जाखो? बेबो मिट मस्ला सानराइस नामा? मस्ला दे होजोब मोनसे मोनसे गासिबो। जिरा बोरमासो बरिया टेस्टि संनानै जानोसै। नै ओरै अरा जोंनानै दं दायो मस्ला लगायगासिनो दं। ओमफ्राय नै लगायखागोन नामा? बेदरा आग्लायबाय आग्लायबाय माने न'आव लांनोसै बेखौ। हालदै हालदैया अबेमोन? हालदै होबाय। बेखौनो होआखै होबाय दा। हालदै गैया इयाव। हालदै नांगौ जामुं एसे जाबो। माथो मोनखानाय बायदिसो नुखाबायलाय बेदरखौलाय। बरिया लगायगासिनो नै दायो। नायलांबाय थाबानो जाबाय एसे। बेयावनो दंमोनलै दानि। लगाय लगायनि टेस्ट ओइ नै नै जाथावथाव खालामखानोसै माने। मा बुस्थु? संख्रिया हरखादों। बेखौलाय गारसन हरखादोलै ज्रावनो। माबालाय लागाव हनै बे ए गोलैनायखौ नांला बुरजाखा। नाङा जेनेबा। प्लास्टिकआव दंबावोसो माथो। हालदैबो होबाय। बे हास जागोन। सामब्रामफ्रा आग्लायनानै दं। संख्रि होबाय लागाय नै थाव गोथां होखाबाय नै थाव गोथांल'सै लगायनो। बानलु सामब्राम मस्ला मस्लि फुरा लगायजोबखाबाय आरोना नै। दा ओरै अरा रेडि जानानै दं। जाबाय जाजासै बियो दहाय जुमाय दङ जाजासिगोन संनो। बिसोरसो जायो दा। मोनखानाय बायदिसो नुबाय नै। मोसौ बेदरखौ दै होहां जाबायना हायखांनानैसो लाजोबबाय। नै दायो लागायबायानो नै गोदौबायानो नै बरिया नुखादों माने जा ओरैबायदि टेस्टि नुदों माने दानो दासो जानांदों नै। बना खिन्थु बारा थिग नङा नै औवा गनजों संनाय जाबाय। लागायजेनबाय नै सुरु खालामजेनबाय बोरमा बेदर लागाव आसोलफोर।